बुरफाक दालाल बोरमा फान्था अफ्रि फ्रेंड्स खुलुमबाय फिथांखि ब्लग चेनेलाव आरोबाव नोंथांमोन बयखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर आं दिनै ओरैबायदि मोनसे भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासेल' नायलांब्लानो जाबाय सानै व्यक्तिनि गेजेरावहाय दान्थे बिदान्थे बाथ्रा रायलायनायखौहाय जों नुनो मोनदों फारसेथिं जाहैबाय प्रकाश नार्जारी बिएम निउज चेनेलनि अनार आरो गुबुन फारसेथिं जाहैबाय अफ्रि दैमारी सासे एक्स एनडिएफबिनि केडार्स बिथांमोननि गेजेरावहाय ससियेल मिडियायावहाय गोबांथार नांज्लायलायनायखौहाय जों नुनो मोनदों प्रकाश नार्जारीया बुंदोंमोन थांनाय 17 बोसोरावहाय जे हाग्रामा महिलारिया रन्जन दैमारी सारखौहाय जेलाव जोबदोंमोन बै जेलाव जोबनायावहाय बुंनाय बाथ्राखौ लानानैहाय आरो मोनसेया जाहैबाय फागुन बसुमतारी जायखौहाय प्रानजित बसुमतारी होननानै बुङो बेखौ आं सिनाया आरो गुबुन मोनसेयानो जाहैबाय अनजालि दैमारीनि बाथ्राखौ लानानै बिथाङा माखासे बाथ्रा बुंदोंमोन जेब्लानाखि बिपिएफआ सरखार सालायदोंमोन बै समावनो रन्जन दैमारी सारखौहाय जोबदोंमोन जों बयबो मिथिगौ नाथाय बे समावहाय हाग्रामा महिलारिया गावनि असे बर'नि जि केडार्सनि फाउन्डार रन्जन दैमारी सारखौहाय माखासे आयेननि बेबस्थाजों रायज्लायनानैहाय सलुशनखौहाय लामा नागिरालासे डाइरेक्टलि जेलाव जोबजानानै दोननो थाखाय बिथाङा राइट होनायखौहाय जों नुनो मोनदों बै समावहाय हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन जेलर जाबा लागे आयेन मथे साजाथ' मोनखानांगौ होनना बुंदों ओमफ्राय फासिल' जानो नाङा होननानै बुंदोंमोन थिग बे बाथ्राखौ लानानैनो प्रकाश नार्जारीया खोथा बुंदोंमोन नोंथांमोना ससे खोनासंनानै लादो प्रकाश नार्जारीया मा बुंदों आरो अफ्रि दैमारीया मा बुंदों नि थानाय समाव हमजादों बुजादों फाग्ला जादों आं बेखौ बुंनो थाङाखै बे समाव जों मोनथियाखैमोन बुरबक प्रकाश दिनैनि दिनाव बिथां गबिन्द बसुमतारी नों गबिन्दनि बसुमतारी बेकग्राउन्डखौ नों मिथिया नों बिनि फायखौ खिनो थांनायाव दै लुनो हैनायखौ नों मिथिया बिनि बिसनाखौ नों फोसाबना होनो मोनफेराखै बुरबक प्रकाश नों जेबो मोनाखै आं मोनदों सेकेन्ड बेटालियनाव एनसि केम्पआव बियो थादोंमोन हिसाबै आंहा बुंनो हानाय अधिकार दं मोनथिबाय आं अधिकार दं खारन बिनि थैनाय थांनाय सिकिउरिटिया आंनि आखायावमोन बै समाव जाय हक बाथ्राफ्रा नैबे जोंनि नैबे बि फागुन प्रानजित बसुमतारी बिनि बाथ्रायावसो ओंखारदों नालाय दा बाथ्राया ओरैबायदि जाहैबाय जेब्ला हमजादों बे समाव बिपिएफ सरकार दङ थिगैनो दं थिगै আছে आं बे समाव जों रावबो जों जेबो मिथिया बेखौ बे मा जादों मा जायाखै जों बेखौ मिथिरोङा खबर गैया खारन बे आफादावनो दङ हमजादों गदों फैदों आरो आफादाव खामानि मावफिनदों खामानि मावखांनानै दिनैहाय डिसबेन्ड जाबाय बुरबक प्रकाश बिनि उनावहाय सोर सरकार दं दिनैनि बे खुंथायाव थानाय आं गासैबो इउपिपिएलखौ होनाखै दे गाज्रि मोननानै लाबबो गैया आरो नायनो बादोंबा दानायखा प्रकाश बुरबकआ बियो मिथियाखै नोंथांनि सरकार थानायाव नोंनि बे प्रमद बर'आ दिनै मा होनदोंमोन बेफोर बाथ्राखौ एसे गोसोखां बेफोर खामानिया जाफुंजोबदोंना प्रकाश एनडिएफबिनि प्रब्लेमखौ फोजोबना होदों ना मा बुरबक आङो सिदा सिदि बुंदों दै आं नोंनाव थांनो नोंलाय सोर नोंलाय बेसे गिदिर एमएलए नोंलाय बेसे गिदिर एमसिएलए नोंलाय आंलाय मानो थांनो बिलडिखौल' साख्रि होनानै जायाना एनडिएफबिआ मा बर' नङा नामा बर'नि थाखाय हारिनि जाथिनि थाखाय जेबो खामाखै नामा बाथ्राया बेमोन आरो लोगोसे माने डक्टर अनजुलि दैमारी मेडामा माखासे बाथ्रा बुंबाय थादों बिनि थाखायसो बे माखासे बाथ्रा ओंखारदों दिनै आं बेखौबो बेनाव नैबे बाथ्राखौबो सोंदोंमोन सोरनि सरकार खुंनाय समाव जोंहा मानगोनां बर'नि आर्मिनि लिडार रन्जन दैमारी सारखौ हमनाय जादोंमोन आरो नैबे बाथ्राखौ आं बुंनो लुबैदोंमोन जे जेब्ला रन्जन दैमारी सारखौ हमदोंमोन अब्ला बै समावहाय जुदि हाग्रामा महिलारि सारनि खुंथाय सरकारमोनब्ला बिपिएफ पार्टिनि सरकार खुंथाय सममोनब्ला अब्ला बै समावहाय मानगोनां जोंहा आब' डक्टर अनजुलि दैमारी मेडामा मानो जेबो सोंखारियाखै मानो जेबो बिनि एगेन्सै हाग्रामा महिलारि सारनियाव बुङाखै
4 years एग'नि सिगां मोनसे निउस दङ गोबां निउस दंनाया नैबे मोनसेखौल' हमना लागोन आं খিনি জেলত আছে ইহঁতৰ কাৰণে ফাইনেল পানিছমেণ্ট যিটো কিবা অহা 30 তাৰিখত হ'ব বুলি কৈছে কিন্তু আমি এইটো জাজমেণ্টৰ কথা কি হয় মুঠতে নিশ্চয় কিবা একটা পানিছমেণ্টটো হ'ব বিচাৰে মানে আইনগতভাৱে যিখিনি আছে পাব বুলি কৈ আছে সবে বিচাৰিছে কিন্তু এছে হিউমেন মানে জেল হওক কিবা হওক মুঠতে ফাঁচি হ'ব নালাগে সেইখিনি মই বিচাৰোঁ मा बुंदों जेल हक किबा हक मुथुते कि हबो नालागे फासि हबो नालागे बेखौ बै समावनो स्टाम्प बुनानै दोनखादों बिटिसि एकर्ड माबा बिटिआर एकर्ड जायैनि सिगांनो सोर स्टाम्प बुदों बिनि भिडिअनि क्लिपखौ आं सिगाङाव होनो हागोन दे बिनि भिडिअनि क्लिपखौ आं सिगाङाव होनो हागोन बेखौ नुबाय आरो फिन नायफिन नङाबा एसे हिउमेन माने जेल हक किबा हक मुथते फासि হ'ব नालागे সেইখিনি মই বিচাৰোঁ जे मा होनदों जेल हक किबा हक मुथुते कि हबो नालागे फासि हबो नालागे नैबे बाथ्राखौ आगुनि बिटिसिनि चिफ मानगोनां जा हाग्रामा महिलारि सारानो स्टाम्प बुना फैखादों दिनै जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजाफ्रा डिमान्ड खालामगासिनो दं नाथाय बै समावहाय हाग्रामा महिलारिया जोबजानाय एन्डेमिकफोरखौहाय बख'नो हायोना हायामोन बेखौ आं मिथिया जुदि हाग्रामा महिलारिया बर' हारिनि थाखाय सासे पावार गोनां चिफमोनब्ला निश्चय आसाम सरकारजों रायज्लायनानै बिथाङा माखासे सलुसनखौहाय लाबोनो हागौमोन जानो हागौ बिथाङा गावनि पलिटिकेल केरियारनि थाखायनो बैसोरबायदि खामानिखौहाय मावबोदों आरो जेब्लानाखि बिपिएमआ रायजो सालायदों बे समावहाय एनडिएफबिफोरखौहाय सिखोमानो नागारै एनडिएफबिफोरखौहाय भारत सरकारजों आसाम सरकारजोंहाय लोगो लानानैहाय न' होसोबायदों बिपिएफनि जायफ्रा केडार्सफोर बिएलटिफ्रा आर्मिजों लोगो जानानैहाय एनडिएफबिफोरखौ होसोदों बै समावहाय अब्ला नोंथांमोना दिनैहाय बिपिएफनि सरकारखौहाय माबोरै मोजां नुखो अफ्रि दैमारिमोन बायदिया सासे एनडिएफबि जानानैहाय माबोरै गावसोरखौ होसोजानाय लिडार्सखौहाय मोजां मोनखो आरो सापर्ट खालामो दिनैहाय अफ्रि दैमारिया बुंबाय गावनि जाबोनाय जाथाय बिथाङा सासे रियेल एनडिएफबि मोनब्ला आरो हारिनि थाखाय नांदोंब्ला बिथाङा इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो नाङामोन गावनिफ्राय देरसिनखौहाय मदद खालामनाय बे बाथ्राफोरखौहाय जाबोनाय जाथायखौहाय ससियेल मिडियायावहाय जाम्बा जाम्बिफोरनि सिगाङावहाय फोसावनानै होनो नाङामोन बेनि गेजेरजोंनो जे बेसेबां इफेक्ट जायो बेखौहाय बिथाङाबो साननो हाया जायफ्रा एनडिएफबि बिर जोहोलावफोर बिथांमोनाबो सरकारजों मिलायनो रोङा रायजोजोंबो मिलायनो रोङा गावसोरजों गावसोरबो खौसे जालायनो रोङा बेनि खारनावनो दिनैसिमबो एनडिएफबिनि फाउन्डार बिर जोहोलाव रन्जन दैमारिया जेलाव दङ आरो बेजों लोगोसे केडार्सफोर स' लोगोफोर आङो नुदों प्रकाश नार्जारी आरो अफ्रि दैमारि बिथांमोना जानो हागौ पलिटिक्स भिडिअ होनायनि गेजेरजोंहाय गाव गावनि इउटुबनि जि साबस्क्राइबारफोर फलोवार्सफोर बैसोरखौहाय बारायहोनो हास्थायदों आरो भिउसखौहाय बांनायनिफ्राय बांसिन लाबोनो नाजादों आरो गावनि चेनेलखौहाय आपग्रेड खालामनो नाजादों बिनि थाखायनो बिथांमोना ससियेल मिडियायावहाय गावजों गाव नांज्लाय खमज्लाय बाथ्रा सावरायलायनायखौ जों नुनो मोनदों जिखि जादोला रायजोफोर आङो आरोबाव नोंथांमोननोहाय अफ्रि दैमारिनि मोनसे भिडिअखौहाय दिन्थिनानै होलांनोसै जोबजासे नायलांब्लानो जाबाय बुरफाक दालाल बोरमा फान्था अफ्रि खिजानाय नोङो सासे खिजाग्रा खि मोनामग्रा नों इउटुबार सालायनांला आं नोंखौ डाइरेक्ट बुङो अफ्रिनि बागै अनलि फर
अफ्रिनि बागै टपिक लाबोदो मानो होनब्ला अफ्रिया ओरैबायदि गाज्रि गाज्रि सोंखारि बे सोंखारिनि फिननायखौ जों दिनै होनो थांगासिनो ओइ अफ्रि नों सासे बुरफक नामा नोङो इउटुबार जानोबा मोजाङै जा इउटुबार जानोबा मोजाङै जा जायाब्ला नों नोंनि चेनेलखौ हेक खालामना ला आं डाइरेक्ट सोंखारिखायो अफ्रि नोङो जुदि 34 इयार्स NDBआव जुदि हारिनि बा जाथिनि बागै नोङो जुदि स्ट्रागल खालामदोबा नोङो इफोरबायदि लिडारफोरखौ सोंखारिबाय थानो हानाय नङामोन नोङो माबायदि स्ट्रागल खालामदो नै जोंबो NDBनि न'खर नोङो मिथिना ला अफ्रि नों खासे अफ्रि माने जुमायनि अफ्रि ना सेरेब सावखोन्दा अफ्रि बे अफ्रिखौथ' जायो नायासो जायो गन्द्रानि अमायासो जायो नों साला अफ्रि सिनायना ला जोंबो नै जोंनि न'खरा 34 इयार्स स्ट्रागल खालामनानै जोंनि बिदामोना ओइ खमाव AK-47 लानानै बिखायाव थुजानाय जायनि कारनाव न'नि मानसि सासेबो थानायामोन बाल गावख्रुबनाय न' जोख्रेब जानाय नों मा मिथिगौ अफ्रि बुरफक नों सासे जाम्बा नामा नों सासे इउटुबारब्ला मोजां मोजां बाथ्रा बुंनो सोलों मोजां मोजां खामानि सोलों बर'नि बागै सान जाथिनि बागै सान हा आरो नों मा आरो दानि BTRनि बागै मा बाथ्रा बुंनो सानदों नों एम्फौ गोबोरखिनि एम्फौ नामा नों हा बुरफक बोरमा नों खासे मोस्रोम जोंदो गाथार जाग्रासो नोंखौ मोनोब्ला गाथारगोनबो एम्फौ साला नै जोङो मोनसे समाव जोंनि बिदायाबो जोंनि बिदानि नामा आफादाव 17 बेटेलियन ओइ खमाव हाग्रायाव थायो 17 बेटेलियन बिनि आफादनि मुङाव हांगामा बुङो 17 बेटेलियन आरो आंनि फंबाय बि सावरायग्रायाव कारन रामसियारि आरो बैगन्त रामसियारि हा नों मा मिथिगौलाय नों मा बेटेलियननि मानसि दिनैसिम बुंना लाफेरा माथो बुरफक गेरेमसा अफ्रि ओइ अफ्रि सेरा नों मा जोंनि BTRनि सिप बा सोरबा फेरेंगा सार सोरबा राकेश सार नों राकेश सारनि बागै मा मिथिगौलै जों मिथिगौ एरियायाव जों मिथिगौ राकेश सारा ओरैबायदि रायजोनि मोजां खामानि मावदो नों बायदियाथ' सासे अफ्रिसो राकेश सार बायदिखौ नों एख' बुंनो हाया एख' बुंनो हानाय पावार गैया राकेश सारा गामिनि रायजोनि समाजनि हालामनि जाथिनि मावगासिनो दं आरो मावनो थांबावगासिनो ओरैबायदि मावगासिनो जेन 24 नं मुसलपुर समस्थियाव राकेश सारा नाम्बार 1 BTR आव नाम्बार 1 थांगासिनो नों बायदि अफ्रिया इउटुबार जानोबा मोजां जायाब्ला नोंनि इउटुबार फेसबुक चेनेलखौ हेक खालामना ला दिनै जों नुनो मोनबाय रायजोफोर डिसेम्बर दाननि 30 तारिख 2022 मायथाइयावहाय अफ्रि दैमारिखौहाय गावसिनि ग्रुपनि मानसिफ्रानो मोनसे भिडिअ हगारनानैहाय रायदों आरो बिथांखौहाय गोबां बाथ्रा गाज्रि बुंनानैहाय सोंखारिदों अब्ला अफ्रि दैमारिनि केरेक्टारा माबायदि जों बेखौबो मिथिबाय स' रायजोफोर दिनैहाय प्रकाश नार्जारिया नंगौ बाथ्राखौ बुंदोंमोन नाथाय नंगौ बाथ्राखौ बुंनायावहाय साफ्रोमबो BPF सापर्टारफ्रा रागा जोंदों आरो गाज्रि कमेन्ट होदों जेसेबांनाखि गाज्रि कमेन्ट होयो रायजोफोर आं बुङो BPFनि सापर्टार जेसेबांनाखि दङ बिथांमोननि खुगानिफ्राय कमेन्टआ गाज्रिल' ओंखारो माब्लाबाबो मोजां फैया नोङो सोरबा हिनजाव दोनखारजानायखौनो बुं सोरबा लांखारनानै थांनायखौनो बुं सोरबा हिनजाव खारजानायनि कमेन्टखौनो बुं सोरबा रं जुलि जानायनि कमेन्टखौनो बुं साफ्रोमबो BPFनि सापर्टारफ्रा UPPL खौहाय बदनाम खालामनानैहाय गाज्रि कमेन्ट होयो लाइक एसे 17 इयार्सनि गेजेरावहाय बर' हारिया जेरैबायदि असान्तिमोन बेबायदि असान्तिखौनो लाबोफिननो हास्थायो नामा
जिखि जादोला रायजोफोर आङो गोबांथार बाथ्रा बुंबाय आरो गोबांथार बाथ्रा बुंनायनि थाखाय माबाफोर गोरोन्थि जाबायब्ला नोंथांमोना आंखौहाय निमाहा हो आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोननानै जोबजासे नायबायब्ला नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरनानै आं भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों बर' हारि जै जाथों, जै बर' हारि।